मोनफ्रोमबो चेनेलनिसिम मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो एसे गोबावैब्लाबो इंराजि गोदान बोसोर 2024 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइ बियो देग्लाय गलाघाट जिल्लानि नैबे टेलिसालनि हिरिम्बा नोगोराव फैगौ फेब्रुवारि दाननि 2, 3, 4 बे अक्ट'आव जानो थांगासिनो दङ। जोबोद गाजा गोमजायै बेखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा नाजागासिनो दङ आरो मोनफ्रोमबो दालाय आफादा गावबागावनि जि खामानि बेखौ दा जोबोद गोख्रोङै मावगासिनो दङ। जों आसा थिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे जख'न्थाइआ आबुङैनो जाफुंसार जागोन आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेखौ नोजोर बोनानै जोंनि एकमडेसन साब कमिटि बिथांमोनाबो मोनफ्रोमबो जायगायाव थानायनि थाखाय जि लाहार फाहार खालामनांगौ बा जि जा जगार खालामनांगौ बेखौ खालामगासिनो दङ। जों मिथिनो मोन्दों जोंनि गेवलां मेल 4 फेब्रुवारियाव जागोन। बे गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन। आसामनि केबिनेट मन्थ्रि अजन्ता नेउग बायद', उर्खावग्रा ब्रह्म, अतुल बरा बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहनेश्वर बसुमतारी, बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो जों खोनानो मोननाय बादिब्ला समा जुदि मिलियोब्ला आसाम आयदा आफादनि मानगोनां बुंथिगिरि मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङाबो फैनायनि बाथ्राखौनो बुंदों। बेजों लोगोसे रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बेयाव फैगोन आरो आसामनिनो आरो नर्थ इस्टनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बर'नि माहारियारि आफादनि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो मख'नो गोनांदि 56थि नैबे थान्दै जख'न्थाइजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोननि बेयाव जि बोसोरारि जथुम्मा बेबो बेयाव जयै जाफागोन। दा बिथांमोनाबो बेयाव बिथांमोननि जि फिरफिला बेरहोनायजों लाफानानै बायदिसिना बादायलायनाय दङ बे जागोन आरो गेवलां मेला जथायै खुंनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफादनि 4 थारिखआव। दा बे हिसाबै जोङो बानजाय आफादा जिखिनि साखाफारा जानांगौ जोङो जागासिनो दङ आरो जों जेरैबायदि रायजो राजानिफ्राय मददखौ हास्थायदोंमोन बेबादिनो मोनगासिनो दङ। थेवबो आं आसा थिगोन जे जोंनि नैबे जख'न्थाइखौ आबुं जाफुंसार जानायाव बयबो गाजा गोमजायै खुंफुंनायाव मदद होनाय बादि बयबो जाहाथे आरो जोंखौ मदद होबावो जों बेखौ खावलायहरदों आरो आसा थिदों जे गलाघाट जिल्लायाव जानो गोनां नैबे जि जख'न्थाइ बे जख'न्थाइनि थान्दै मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादा गलाघाट जिल्लानि मोनफ्रोमबो जेंना बेजों लोगोसे नैबे गलाघाट जिल्लायाव जों आसाम नागालेण्ड बर्डारनि सिमनायाव रायजो जायो हिसाबै जोंनि हानि जेंना, सोलोंथाइनि जेंना, जोंनि रैखाथिनि जेंना बे गासै बाथ्राफ्रा जाहाथे थान्दै मेलाव बियो सावरायनायाव बेरखांगोन जों बेखौ आसा थिदों आरो जोंजों लोगोसे रायजो जानाय मोनफ्रोमबो हारि माहारि जोंजों थाफानाय मोनफ्रोमबो धोरोमनि बै सुबुंफोरनि जि जेंना इसुसफोर दङ बेबो जाहाथे बेयाव थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनानै मोनसे सुस्रांनायनि लामा मोनसे बेयाव ओंखारगोन जों बेखौ आसा थिदों। जोंहा बेयाव बुंनो थांगोन जि भलन्टियारनि जिखिनि बेयाव जोंहा रिहार्सेल होनांगौ दङ बा साखाफारा जानांगौ बे सोलिगासिनो दं, हारिमु आफादनि बेबो सोलिगासिनो दङ। दा बेनि अनगायै जोंनि डेक'रेसननि दा सोलिगासिनो दङ आरो गेट साब कमिटि जोंना बेनिफ्राय पेन्डेल साब कमिटि बे गासैबो बिथांमोना गोसो गुदुङै खामानि मावगासिनो दङ आरो जानाय लोंनायनि थाखाय जोङो जि लाहार फाहार खालामनांगौ बेखौ जोंना जामुं जि दालाय आफाद बिथांमोना बेखौ नाजागासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसे नैबे जख'न्थायाव जों हिरिम्बा नोगोर हिसाबै मोनसे बेयाव बिसम्बि दिहुननो थाखाय जोंनि बिसम्बि दालाय आफाद दङ बिथांमोना बेखौ खामानि मावगासिनो दङ। जोबोद मोजांखौनो होननांगोन जे बयनिबो मददथिखौ जों मोन्दों आरो बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिजों जों रायजो जायो हिसाबै बिथांमोननिफ्रायबो जिखिनि मदद जों मोननांगौ जों बेखौ मोनगासिनो दङ। आसा थिदों नैबे जख'न्थाइआ मोनसे रेकर्ड ब्रेकिं मोनसे मोजां मोनसे जख'न्थाइ जागोन जों बेखौ बयबो आसा थिनानै दङ। दा बुंनो थाङोब्ला जोंना 60 जौखोन्दोआ बेयाव जाबाय जों होननांगोन आरो पेन्डेल बे मेन स्टेज दा बेयो खामानिया जोंहा जों बेखौ टेन्ट हाउसनो होनाय जादों जे बिथांमोना बेखौ लुफुंगोन थाबैनो गाबोननिफ्राय बिथांमोना बिथांमोननि जिखिनि नांगौ जि मुवाफोर बेखौ गाबोननिफ्राय गारगोन। बेनि अनगायै जोंनिया जामुंसालि बे लुनाया जोंना फ्राय टारपलिन होनो बाखि दङ। बेनि अनगायैबो जोंनिया एक्जिबिसन साब कमिटि दिन्थिफुंनाय साब कमिटि बेबो खामानि जागासिनो दङ। भलिबलनि थाखाय आरो काबादिनि गेलेनांगौनि थाखाय जिखिनि जायगा बेबो जाबाय। दा मथा मथि जोंनिया 70 दा जोंनिया जानानै दङ।
जों आसा थिदों नै फैगौ एक सप्तानि गेजेराव बेयो मोनसे 80%, 85% बे जाहैसिगोन। दा बेनि थाखायनो जोङो बारा जिंगा सियाखै। जोङो आसा थिदों जे सम फैनाय लोगो लोगो जाय बिथांमोना दिनै जोंनि नैबे माने थान्दै जख'न्थाइखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जिखिनि मदद जों हास्थायदों बेखिनि मददखौ जों मोनगोन बिदि हास्थायजों जे बिटिआर ओनसोलनिफ्रायबो जोङो जाय बिथांमोनखौ आगुनि जायफोर माने दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो थांनानै जायफ्रा दिनै दैदेनगिरि हिसाबै दङ, सोरबा इएम जानानै दङ, सोरबा एमसिएलए जानानै दङ, सोरबा एमएलए, सोरबा एमपि, बिथांमोनखौबो जों खावलायदों आरो बिथांमोननि रेसपन्सआ जोबोद मोजां आरो आसा थिदों गलाघाट हिसाबै बिथांमोना जोंखौ बिटिआरनि बाहेरायाव जिहेथु जों दङ मोजोमसे बर'फ्रा बे कनफारेन्सखौ खुंनायाव बिथांमोननाव जों जेरैबायदि हास्थायदों बेबादिनो बिथांमोननिफ्राय जि रेसपन्स जों बेखौ मोन्दों आरो जों आसा थिदों बिथांमोना जोंखौ मदद होगोन।